जाहैनो बयफ्रेन्ड गैया आंहा रावबो फैनांगौबो रावबो गैखाया सोरखौथो नेबावनो नाथाय आदा फंसे बाथ्रा हिर' हन्डा नङाब्ला थांफानाय नङा देलायस्रो देलायनानै लांगोनायाव उसुखुथु उसुखुथु सोरखौ नेदों बेलारोम समाव लोगो फैनांगौमोन लाइकी अरे 9 है 6 है 9 है 9 6 है 9 है 6 है भाई कितना है 15 कैसे 15 अरे 9 और 6 15 लाइकी अबे क्या कर रहा है? पबजी खेल रहा हूँ भाई। बर्बाद होने के और भी तरीके थे, तूने पबजी ही क्यों चुना? ओहो, आ गए 1 GB रैम वाले। वैसे ही पबजी होता क्या है? ऐसे होता है बहुत भयंकर, दारू से भी भयंकर होता है। लाइकी गोसो जायो नोंखौल' नायबाय थानो नाजाबायो नोंजोंल' रायज्लायबाय थानो लाइकी बिबार जानानैल' बारहैनोसैया नोंनि गोसो मन्दिराव सना लाइकी सासे सिख्लाखौ नुनानै बिब्दि मोनो सासे सिख्लाखौ नुनानै बिब्दि मोनो अनजालि नोंनि थाखाय फागोला जाबाय आं अननाय नोंनि सारफाव नाहरनो लाना थां नों गुबुन जायगायाव सिरि सिरि जेब्ला नोंखौ लाइकी नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आङो नोंनाव मादि मुहि लाइकी जिउनि जारिमिन नोंजों रनसायगोन लिरगोन आं अराय जिउ जोबजासिम लाइकी जेबोआनो जाया जाजाग्रा फिथाइ नङालै बियो ओइ आदै खिथुथिं नाय होनदों ओइ बाबा खिथुथिं नायलाय खामानि गैया थ'दो न'आव थांसै खिथुआव मा नों मा खिथु लाइकी बावगोमायो मानो आं गावखौनो फाग्ला बायदि जायो नोंखौ साननानैनो लाइकी मेगननि नोजोराव नों बारसे समायना बिबार आंनि मेगननि नोजोराव नों बारसे समायना लाइकी आँखों को उसी का इंतजार है लाइकी सिख्ला बैसोआवनो फिसा गोनां बायदि दख'ना बुद्रुनाय आगै नोंनि सिख्ला बैसोआवनो फिसा गोनां बायदि दख'ना बुद्रुनाय आगै नोंनि लाइकी जौ संनायखौ जालदाब गारगारदों आइफोर जालदाब गारगारदों गाव गावनि फिसा फिसौखौ लेखा फरायाव मोजां खालामदो आफाफोर मोजां खालामदो
जौ लोङै लोङै गावनि हारिया गोमालांबाय बेखौबा मिथियासै बर'फोर गथ'फ्रा मिथियासै जौ लोंनायखौ गाराब्ला गोदोलांगोन बर'फोर बेखौ मिथिखा बर'फोर बेखौ मिथिखा ओइ बर'फोर बर'नि फिसाफोर मैखि देलेले खानाय गावज्रुज्रु जौ संनायखौ दाब गारगारदो आइफोर दाब गारगारदो गाव गावनि फिसा फिसौखौ लेखा फरायाव मोजां खालामदो आफाफोर मोजां खालामदो जौ लोङै लोङै गावनि हारि Likey. गोदोना फं लें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें गोदोना फं लें लें खानाय बालें सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें सोरबा आदा दङ सोरबा गुबै दङ सोरबा हिर' दङ Likey. ओइ सना मानो आंजों एसेबो रायलायनो गोसो गैथारला नामा रायलायथारो नोंना बिफाया माथो सारि फानग्रा बिहामजोसो नागिरदोंनो बिदि नङाब्रा सना होमबाबो आं दख'ना गानग्राखौसो लागोन ना Likey. Likey.